everyone, di video berhubungan kita lagi lebar. Rally ni cakai stadium Simpas sedang ada. Masih belum kita sebaik. Kita lain sih. Zindabad, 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 zindabad. Really as a bye guys man, that's the rest time. Hangasin ko ma? Ha? Gizir ba? Gizir ako. Ano mo na ba? May group like that? लोगोफोर जोंना कालचार रेलिया नैबे इन्दिरा गान्धी स्टेडियामनिफ्राय जागायनानै बबेहालागै जायो बुंथ'नो हाथ'आ स' दिनै 16 नभेम्बर बर' राव गेवलांथों नङा होनबा स' बिदिब्ला गासिलांनि गाइसमोन 16 नभेम्बरनि आखिथामा बेनो दिनैना बड'लेण्डनि हिर' नुखाबाय एकदमबारे जोहोलावदैमारु बिर जोहोलावमोन बायदि सासे बर'नि गोगोम दावहारु बिथाङा एकदम रेडी साखाबार जाखाजोब्बाय ना रेडी
दासो